दिनै 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय जायफोरा गेलेयो फुटबल क्लाब बिथांमोननो जार्सि फुटबल आरो नेट राननाय जादों। गिबि माने जागायदों। जोंहा आरो गोबां क्लाब दंबावो। बे क्लाबफोरखौ आङो नेक्स्टआव रानगोन। बिदिनो जों दाख्लैबो गसाइगावआव रानहैबाय। गसाइगाव एमएलए कन्स्टिटुएन्सिनि सिङाव थानाय गोबां क्लाबनो जोङो बिदिनो फुटबल जार्सि आरो नेट जोंनि बिटिसिनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो राननानै हैदों। आरो दिनै बाहाय आङो भेरगाव समस्तियाव नैबे खाग्राबारिनि बाथौ आश्रमनि बे लांगोनायाव भेरगाव समस्तियाव थानाय क्लाबफोरनो आङो रानदों। आरो भेरगाव समस्तियाव गोबां क्लाब दंबावो बिथांमोननो नेक्स्टआव आङो रानगोन। आरो जोंहा WBTनिफ्राय सियार मोनदोंमोन। बे सियारखौ प्रटेक्टिभ PCDCआव जोङो रानबाय। आरो बे PCDCनिफ्रायनो एसे लाखिनानै आङो जोंनि भेरगाव समस्तियाव गोग्लैनाय गंथाम बाथौ आनसलिकनो आङो गंसेयाव 20 खान होयो बिथांमोननो रानदों। आरो मोननै मोनथामसो बिदिनो अर्गेनाइजेसनफोरनो राननाय जादों। आउटपस्टनोबो बिदिनो हरनाय जादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि सरकार बिथिंनिफ्राय जिखिनि आगजु फैयो बेखौ बिदिनो रानगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंहा सियार फैबावनो दङ। मोनसे PCDCआव गासै 400 खान सियार फैनो गोनां। दायो गंसे PCDCआव 245 खान सियार फैबाय। माखासेखौ PCDCआ लाखिना दोनगोन। बेखौ PCDC जिहेतु अफिस जासिगोन बहाय बाहायनो थाखाय। नेक्स्टनिखौ जों गोबां धोरोम अनुष्ठान दङ। जोंहा ख्रिस्टान कमिउनिटिनि माबा धोरोम दङ बा सत्संग दङ, कंकरि दङ। बिथांमोननो पर्यायक्रमै जोङो नेक्स्टनिखौ रानलांबाय थागोन। गेलेनाय बिथिङाव जोंनि सारा बिटिआरआवनो गेलेगिरिफ्रा गोबां गोसो गुदुं आरो गोबां मोजां गेलेगिरिबो ओंखारो। नाथाय सरकारासो गोसो गैया। थांनाय 15 बोसोराव जायफ्रा सरकार सलायदोंमोन गेलेमु आयदाखौ थोंजोङै बिथांमोना माने नेवसिनानै दोनबोबाय। थांनाय समाव आङो क'क्राझार, चिरां बे मोननै जिल्लायाव स्टेडियाम बा बिदिनो गेलेग्रा फोथारखौ आङो नायगिदिंबाय। दा बेयावथ' गंसेबो मोजां गेलेग्रा फोथार आं नुवाखिसै। आरो 2 तारिखनिफ्राय आङो उदालगुरियाव गिदिंगोन। 2-3 बे साननैयाव आं उदालगुरिखौ गिदिंजोबगोन। जोंनि उदालगुरियावथ' दासिम गंसेबो गेलेग्रा फोथार गैया होनबाबो गोरोन्थि गैया। खिन्थु गेलेगिरिया दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआरआव जेसेबांखिनि गेलेग्रा फोथार दङ आं नायगिदिंजोबनानै मोनसे रिपर्ट आं बानायनो नागिरदों। आरो बे रिपर्टखौ बेस खालामनानैनो जोङो प्रप'जाल बानायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो जोङो साबमिट खालामगोन। जायनि जोहै जोंनि गामि ओनसोलाव थानाय, रिजियनेलाव थानाय, जिल्लायाव थानाय गेलेग्रा फोथारखौ जोङो जौगाखांहोनो हायोब्ला जोंनि गेलेगिरिफोरा निस्सय थुलुंगा मोनगोन होननानै आं फोथायनाय दं।